खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 फेब्रुवारि 2022 बृहस्पतिबारखालि सानसेनि फरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गाहाम आरो गोजोन थासारि फैगोन गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुनजों अनजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आयआ बांगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान बांगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन सोरनिबा हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथ'नोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै
मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, देहायाबो मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ थोजासे मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआबो बांगोन। मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गोसोआबो जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन आरो गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। देहायाबो मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। मीन राशि गिबि हांखो ड स।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों